Này. आं गिबियावनो प्रेंक खालामगोन मानसिखौ नङा मावजिखौसो नोंथांमोना नायबाय था मावजिनि रिएक्सना माबायदि जायो मावजिया बेनो नायनोसै माबायदि जायो ब्ला प्रभाबशाली खालामनाय মই যদি মেকুৰী হয় बेसेबां फैलाय जाला फै बोरैबा मोनो भिडिअ खालामला दे खालामला दे फैदो नांगौआनो ना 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 सिखारलै बा थाखुमालायो हैनै नोंखौ नुवाखै आंखौ सुनो होदों आं नोंखौ होनखादोंमोन ना होमबा थां जोंनाव बिदि जागोनलै जागोनथ' आरो होनहरबाय Mana dia? Tentang lain? Gede, nakli kalar kali menai. nah dia terbatar bustu pula खुगायाव होनाङा हाथाय दं हाथाय दं खुगायाव नै खुगा सिमादो नामासो दाङो आखाइ साइकेल मेवजोब्बायसो आब' हमदों
싫어 없네. 가로 라. नोङो माबानाय गिनाय आरोखि दानिसो बेफोरखौ बुस्थु जिबौखौनो गेलेयो नामा जिरु आरौनो हा होननाय सानो सेल्फि लानो सेल्फि हा होन ओरै साना एक्सारसाइज जायो